खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। लामदिं बदरपुर खोन्दोआव ट्रेन सिबिथायखौ दोनथ'फिननांबाय रेल बिफाना। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशना गोलोम बोथोरनि क्रिकेट केम्प खुंनो लादों। गहपुराव 7 नकल सना फालांगिरि हमजादों। आयेन बेरेखायै एभेक्सन खालामनायाव रायजो बेंगिरिखौ आखाय होनो कंग्रेसआ खावलायदों। जिएमसीएचआव 3 दाननि गेजेराव 13 जापानिज एनकेफेलाइटिस बेरामिया जिउ गोमाबाय। राजीव भवनाव कंग्रेसनि गोनां मेल। आसामा आरोबाव 18 बांलादेशिफोरखौ दैथायहरबाय। सीआरपीएफ आरो पुलिसआ गलाघाटआव 14 लाखनिबो बांसिन गुबुन हादोरनि सिगारेट बोखांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रबिबारखालि फुंनि समाव फिन खेबसेबाव गोदान हा गिसिखानायनि जाहोनाव बराक सेरफां त्रिपुरा मणिपुर आरो मिजोरामाव थांनाय रेल सिबिथायखौ फिन आरोबाव दोनथ'फिननांबाय एनएफ रेलवेआ। दिमा हासावनि दिखाव आरो मुफानि गेजेराव मोनसे गिदिर अन्थाइ गोग्लैफिननानै रेल ट्रेकआ गोबां खहा खालामजानायनि जाहोनाव रेलनि खारथायाव हेंथा सोमजिदों। सा-सानजा सीमा रेलवेनि सासे गागि मावख'गिरिया मिथिहोदों दि सिगाङाव जाय जायगायाव लेन्डस्लाइड जादोंमोन बै एखे जायगायावनो जाफिनदों। थरसे गिदिर अन्थाइया फिन लाइनआव गोग्लैफैनानै रेल लाइनखौ खोबसिनफैदों। बानायफिननाय खामानिखौ दिनै फुङावनो लोगो जागायजेनदोंमोनब्लाबो नाथाय फोजोबनो हायाखै। अदेबानि एसे थाबैनो खामानिखौ मावफुंनो नाजादों आरो बेलासेहालागै फोजोबनो नाजादों होननानै बुंबावदों मावख'गिरिया। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशना गोलोम बोथोरनि क्रिकेट केम्प खुंनो लादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशना 14 जुलाइनिफ्राय जागायनानै 16 बोसोर सिंनि आरो 19 बोसोर सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय 15 साननि गोलोम बोथोरनि क्रिकेट बादा खुंनो लादों। बे बादाखौ रोंगौथि गोनां क्रिकेट कच नवाब आलीनि दैदेननायाव नेहरू स्टेडियामाव खुंनाय जागोन। बेजों लोगोसेनो सासे एनसीए लेभेलनि 1 कच साहिक शर्मा आरो प्राणजित दास सासे स्ट्रेंथ एन्ड कन्डिशनिं कचआबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन। रायजोआव सोलिगासिनो दङ नकल सनानि आयेन बेरेखा फालांगि। गहपुराव नकल सनाजों लोगोसे 7 सुरां फालांगिरिखौ हमनो हानाय जाथाया बेनिनो बिदिन्थि। मिथिनो हानाय बायदिब्ला सनिबारखालि गहपुर पुलिसआ गहपुर नोगोर खुंथायनि सिङाव थानाय धेन्दुतरानि 1 नं वार्डनि थागिरि गपाल गगैनि न'आव स्रोदै सोलिगासिनो थानाय नकल सनानि आयेन बेरेखा फालांगिखौ हमनो हायो। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै गहपुर पुलिसआ सेग्रोमनायनि गेजेरजों गपाल गगैनि न'आव हमनो हायो नकल सना फालांगिरिनि रेकेट। बबेखानि बे अपारेशनाव पुलिसआ नकल सनानि 2 नाव जब्द खालामनो हायो। बेजों लोगोसेनो गपाल गगैजों लोगोसेनो गुबुन 4 सुरां फालांगिरिखौबो हमनो हायो आरो बिसोरखौ फारियै उत्तर प्रदेशनि रामधार कुमार, सैधेन्द्र कुमार आरो लखिमपुर नावबैसानि हाबिबुल रहमान आरो निजारुल रहमान होननानै सिनायथिनो हादों। गपाल गगैनि न' सिङाव नकल सनानि नावखौ लानानै दाम दर एबा बेसेननि थि खालामबाय थानाय समावनो पुलिसआ हमनो हायो। रिपर्ट बायदिब्ला नावबैसानि 2 सुबुङा उत्तर प्रदेशनि 2 फालांगिरिनो नकल सनानि नावखौ फाननो थाखाय लाबोनाय जादोंमोन आरो गपाल गगैआ बेखौ सावरायनानै होदोंमोन। बबेखानि बे नकल फालांगिरिनि रेकेटजों लेहेम पुलिस थाना बेन्दोंनि सानमारिनि सासे लाइमोना लोब्बा दङमोन होननानै गपाल गगैआ सिमान लादों। बेनि उनाव गहपुर पुलिसआ बै लाइमोनखौबो नागिरगासिनो दङ। सोरखारा आयेन बेरेखायै एभेक्सन खालामनायाव रायजो बेंगिरिखौ आखाय होनो कंग्रेसआ खावलायदों। रायजोनि खना खनला सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनायनि हेंथायै सोरखारा एभेक्सन खालामगासिनो। नाथाय गुबुन गुबुन जायगायाव सोरखारा आयेन बेरेखायै एभेक्सन खालामनायाव
थागिबि बर', कार्बि, गार' आरो आहमफोरनाव गोहोम गोग्लैदों। समानै असमिया, हिन्दु आरो माइनरिटि मुस्लिमफोरनि सायावबो गोहोम गोग्लैदों। बेनिखायनो बे आयेन बेरेखा एभिक्सन खालामनायाव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्यआ आखाइ होनांगौ होननानै आसाम प्रदेश कंग्रेसआ दाबि खालामदों। कंग्रेसआ रायजो बेंगिरिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायनानै बुङोदि गुबुन गुबुन हारिफोरा जायगा सोलायगासिनो थानायनि जुनै संबिजिरनि बेसेनफोराबो खमायलांगासिनो। लोरबांथिनि थाखाय सुबुंफोरा गावबा गाव हानिफ्राय होखारजागासिनो दङ। बबेखानि सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ एभिक्सन खालामनायनि मुङाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा थागिबि सुबुंफोरनि सायाव उदखार खालामदों होननानैबो कंग्रेसआ अजद होदों। जापानिज एनकेफेलाइटिस बेरामा आसामाव गिख्रंथावै बांनो लादों। रायजोआव दासिम गोबांसा सुबुङा जापानिज एनकेफेलाइटिसजों गाग्लोबजानानै जिउ गोमाबाय। रिपर्ट बायदिब्ला 3 दाननि गेजेराव गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव सा 13 जापानिज एनकेफेलाइटिस बेरामिया जिउ गोमादों। 3 दाननि गेजेराव सा 57 जापानिज एनकेफेलाइटिस बेरामिया जिएमसिएचआव एडमिट जादों आरो दासिम सा 40 बेमारिफोरनि ट्रिटमेन्टआ जिएमसिएचआव सोलिगासिनो दङ। बबेखानि थांनाय 24 घन्टानि गेजेरावनो जिएमसिएचआव गोदानै सा 10 जापानिज एनकेफेलाइटिस बेरामिया एडमिट जादों। गुबुन फारसे जापानिज एनकेफेलाइटिस बेरामनिफ्राय गाहामाव फैफिननो हानाय सा 10 सुबुंफोरखौ डिसचार्ज खालामनाय जागोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। दिनै गुवाहाटी नोगोरमायाव थानाय आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय मावख'गिरि राजीव भवनाव कंग्रेस दोलोनि मोनसे गोनांथार मेल हांख्रायदों। प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि एमपि गौरव गगैनि दैदेननायाव दिनै मोनाबिलि 7 रिंगायाव खुंनाय जागोन बे जर'खा मेलखौ। मिथिनो हानाय बायदिब्ला आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि दिनैनि जर'खा मेलाव कंग्रेसनि 7 मासिगिरिया बाहागो लागोन। बै 7 मासिगिरिफोरानो जादों बिसायख'थि फोसावदिं कमिटिनि मासिगिरि भुपेन बरा, क'अर्डिनेशन कमिटिनि मासिगिरि देब्रब्रत शइकिया, बिसायख'थि इस्ताहार कमिटिनि मासिगिरि भ्रदुत बरदलै, फोसावग्रा कमिटिनि मासिगिरि रकिबुल हुसेन, बिसायख'थि सामलाय आफादनि मासिगिरि रिपुन बरा। रिपर्ट बायदिब्ला दिनै मोनाबिलियाव खुंजानो गोनां प्रदेश कंग्रेसनि जर'खा मेलाव कंग्रेस दोलोनि इयुननि मावथांखि आदब खायदाफोरनि सायाव सावरायगोन आरो थियारि खालामगोन। बे मेलाव जानो गोनां 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थि आरो बिटिसि बिसायख'थियाव गुबुन राजखान्थि दोलोजों गोरोबथा खालामनाय खालामैनि बागैबो सावरायनाय जागोन। बबेखानि कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खारगेआ आसाम दावबायनायखौ लानानैबो सावरायगोन दिनैनि जर'खा मेलाव। मख'नो गोनांदि आसाम सोरखारनि आथिखालनि हाबा-हुखा, रायजोनाङै सोलिनाय एभिक्सन आरो आथिखाल रायजोनि थासारिनि बागैबो प्रदेश कंग्रेसनि जर'खा मेलाव सावरायनो हागौ होननानै सुलुङाव फोरमायदों। आसाम सोरखारा आरोबाव सा 18 बांलादेशिफोरखौ बांलादेशआव दैथायहरबावबाय। आबुङै सोरखारि नेमखान्थिनि गेजेरजों सा 18 बांलादेशिखौ दैथायहरनाय जादों। शनिबार खालि हराव गथ'सा आरो आइजोफोरखौ लानानै सा 18 बांलादेशिफोरखौ श्रीभूमि जिल्लानि भारत बांलादेश हादरनां सीमा बारहोनानै दैथायहरफिनो। बै सा 18 बांलादेशिफोरखौ काछार आरो श्रीभूमि जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन अपारेशनाव हमनो हानाय जादोंमोन। काछाराव सा 11 आरो श्रीभूमियाव सा 7 बांलादेशिफोरखौ हमदोंमोन। गासैबो गोनांथार आयेनारि आरो खुंथायारि बिखान्थिफोरखौ फोजोबनायनि उनाव शनिबार खालि हराव रायजोनि बिबानगिरिफोरा सा 18 बांलादेशिफोरखौ सीमा बारहोहरनाय जायो। आरोबाव सा 18 बांलादेशिफोरखौ बांलादेशआव दैथायहरबावनायनि बागै गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गावनि एक्स हेन्डेलाव लिरदों। रिपर्ट बायदिब्ला बै बांलादेशिफोरा फोरमानलाइ गैयालासेनो आयेन बेरेखायै भारतआव हाबफैदोंमोन, खोला आसामनि गुबुन गुबुन जायगायाव थागासिनो दङमोन। बबेखानि काछार पुलिसआ आरोबाव सा 100निबो बांसिन बांलादेशिफोरखौ थांनाय सप्ताफोराव हमनो हाबावदों होननानैबो खौरां मोननो हादों।
आरो बिसोरखौबो बांलादेशआव दैथायहरफिननायनि थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। 142 BNCRPF नि रौनियाफोरा मेरापानीनि सिभिल पुलिसनि हेफाजाबाव D सेक्टर DAB नि सिङाव आसाम नागालेण्ड सीमायाव गोबां बिबांनि गुबुन हादोराव बानायनाय सिगारेट बोखांनो हादों। 142 BNCRPF नि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मेरापानी गलाघाट लामायाव जर'खायै मबाइल नाका डिउटि खालामनाय जादोंमोन जाय D सेक्टर DAB नि बाहागोमोन। बे अपारेशननि समाव गंसे सन्देह गोनां टाटा ट्राकखौ होसोदोंमोन आरो होबथादोंमोन, जाय गारियाव प्लास्टिकनि बेगआव दोनखोमानाय गोबां बिबांनि गुबुन हादोराव बानायनाय सिगारेटफोर दङमोन। बोखांनो हानाय सिगारेटफोरनि गेजेराव गोदां गरम ब्रेन्डनि 29 कार्टननि सिगारेटफोर दंमोन, जेराव 4,19,600 सिगारेट स्टिक, 82 कार्टन वाइन ब्रेन्डनि सिगारेट जायनि बिबाङा 8,20,000 आरो 49 कार्टनाव लाइट्स ब्रेन्ड सिगारेटजों लोगोसेनो मोनसे भिभ' स्मार्ट हेन्डसेट आरो मोनसे सिम कार्ड बोखांनो हादोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो गोनां सासे 33 बोसोर बैसोनि गारि सालायगिरि बाबातु गगैखौ हमनानै दासान्दि आयेनारि नायबिजिरनायनि थाखाय गलाघाट जिल्लानि मेरापानी पुलिस थानायाव दैथायहरनाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।